खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बीटीसी राजखान्थिनि मोनसे जर'खा खौरां बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा जेब्ला बीपीएफ सरकार दाजेनो अब्लानिफ्रायनो बुंदोंमोन जे थांनाय यूपीपीएल सरकारा एबा प्रमोद बर'नि दैदेननाय 5 बोसोरनि सरकारा थाइसेबो रां बाहायनो हायाखै 850 कोटी रांखौ गालांदों होननानै अजद दैखांबोनानै गोबां रायजो राजाफोरनो फोरमायदोंमोन नाथाय दिनैनि समाव बीटीसीनि डिप्युटी चीफ रिहन दैमारी बिथांनि जा बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायजों गोरोबाखै जेराव हाग्रामा महिलारी बिथाङा गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव स्टेजफोराव जा बिबुंथि होदोंमोन बिनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि जा फैखानाय रां 850 कोटी रांखौ थाइसेबो बाहायनो हायासै प्रमोद बर' बिथाङा होननानै फोरमायदोंमोन नाथाय बे समाव आलादा बुंदों रिहन दैमारी बिथाङा रिहन दैमारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि जा बुंनाय बिनि उल्था बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन दसे समनि उनाव जे थांनाय यूपीपीएल सरकारनि समाव मा बुंदोंमोन रिहन दैमारी बिथाङा मा बुंदों जे थांनाय यूपीपीएल सरकारनि समाव फैनाय रांफोरखौ थांनाय सरकारानो बाहायजोबना गालांजोबदों होननानै रिहन दैमारी बिथाङा फोरमायदों थारैनो बेसेबां सैथो आरो सोर सासेनिया सैथो हाग्रामा महिलारी ना रिहन दैमारी आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनि सिगाङाव जौसाङाव गाखोनानै हाग्रामा महिलारी बिथाङा रायजो राजाफोरनि साखाथियाव थांनानै बुंदोंमोन जे प्रमोद बर' बिथाङा रां बाहायनो हायाखै फैखानाय रांखौ बाहायनो हायाखै नाथाय रिहन दैमारीया फोरमायदों जे यूपीपीएल सरकारनि समाव फैनाय रांखौ यूपीपीएलानो फोजोबनानै थांदों आरो दासिम बीपीएफ सरकार दानाया सेप्टेम्बर दाननिफ्राय हिसाब खालामोब्ला 9-10 दान जाफैबाय थामहिनबा बोसोरसेयाव आगान होनोसै नाथाय दासिमबो मोनसेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै बेखौ गनायदों रिहन दैमारी बिथाङा 9 दान जोबलांबाय बीपीएफ सरकार दानाया दासिमबो आसाम सरकारनिफ्राय बाजेट लाबोनो हायाखै बे बाथ्राखौ बेखेवना होदों एबा फोरमायना होदों रिहन दैमारी बिथाङा आरो रिहन दैमारी बिथांनि बे बाजेट लाबोनो हायाखै जे आसाम सरकारा जे बीटीसी सरकारखौ नायसनाखै अक्सिजेन हराखै अक्सिजेनखौ हरनो हायाखै दासिमबो बे बाथ्राखौ लानानैनो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सावरायनो हमदों रिहन दैमारीनि बे बुंनाय बाथ्राखौ मानो दासिमबो आसाम सरकारनिफ्राय बाजेट लाबोनो हायाखै हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय बीपीएफ सरकारा माब्ला मावफुंगोन बीटीसी ओनसोलनि गोबां माने खोथा होना दोनखानाय जौगाथायनि खामानि जेराव 1 बोसोर बारलांनोसै आरो 4 बोसोरल'सै थिग बेखौ लानानैनो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बेरफुसार ससियेल मिडियानि गेजेरजों पस्ट होनायखौ नुनो मोननाय जादों जे दासिमबो मानो 9 दान बारलांबाय बाजेट सेसन मानो लानो हायाखै आरो जा यूपीपीएलनि समाव यूपीपीएलनि फैनाय रांखौ हाग्रामा महिलारी बिथाङा जे बाहायनो हायाखै होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा अजद दैखांदोंमोन प्रमोद बर' बिथांनि सायाव नाथाय रिहन दैमारी बिथाङा बेनि उल्था बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला बे बाजेटखौ लानानै मा बुंदों रिहन दैमारी बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि जिहेतु दायित्व मोनदोंब्लाबो जोंबो दासिम बे रोखोमनि जों खामानि मावनो हायाखै मानो होनब्ला जोङो जि बीटीसी गभर्नमेन्टआ जिखिनि थाखा फैसा मोननांगौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ दिनैसिम जों जेबो मोनाखै मानो होनब्ला थांनाय जे बाजेटनि फैसा बेखौ थांनाय सरकार बिथांमोननो हरजोबदों आरो बिथांमोना थाखा फैसा मोननानै गासैखौबो माने खरस खालामदों आरो माने दा जों जुदिब्लाबो सेप्तेम्बर मासावनो सरकार दादोंब्लाबो जों जिहेतु दाबो बाजेट मोनाखै जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय माने जुलाइ दाननि 6 अक्ट'निफ्राय जोंहा आसामाव बाजेट सेसन जागोन आरो बे बाजेट सेसनावसो जोंनि बाजेटफ्रा पास जागोन आरो बिनि उनावसो जों बीटीसीआबो बाजेटनि फैसाखौ जों मोनगोन आरो बिनि उनावसो जोङो जौगानाय खामानिफोरखौ मावनो हागोन आरो जिफोर बाथ्रा जों बुंबोदों खोथा होबोदों रायजोनो जों बे खामानिफोरखौ जों मावनो नाजाथारगोन आरो